खुलुमबाय आं उदासि मुसाहारि बडलेण्ड सोमावसारनायाव जिउ बावलांनाय गेदेमा सुबुंफोरखौ मान होनानै खुंनाय गुथि बडलेण्ड गेलेन मार्टियार्स मेमोरियल फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2025 नि जोबथा बादायलायनाया थांनाय 2 नभेम्बर एबा मैया जोबनानै थाङो। बे समाव बडलेण्ड मुंख्लंफोरखौ मान होनानै खुंफुंनाय जोलुर बादायलायनायाव राजखान्थि नासयलायनायखौ दोनथ'ना गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो बयबो खौसे ओंखारबोदों रायजो राजाफोरा। नंगौ आलादा रायजो बडलेण्डनि सोमावसारनायाव जिउ बावलांनाय अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भकतपारा हालामनि गेदेमा सुबुंफोरखौ मान होनानै बिथांमोननि होलांनाय बिहोमाफोरनि गोसोखांथिखौ गोजोर लाखिनो भकतपारा दखरा एबसुआ बड स्पर्ट्स प्लेग्राउन्ड भकतपारायाव खुंफुंबाय थानाय गुथि बडलेण्ड गेलेन मार्टियार्स मेमोरियल फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2025 नि जोबथा बादायलायनाया थांनाय 2 नभेम्बर एबा मैया जोबनानै थांबाय। मख'जाथावदि भकतपारा हालामनि गोबां गेलेगिरिफोरा दिनैसिम स्टेट, नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव बिटिआर आसाम आरो भारत हादरखौ रिप्रेजेन्ट खालामबोदों। बिसायख'थिनि समफोराव राजखान्थि बिथिङाव आलादा आलादा नोजोरजों खामानि मावबोदोंब्लाबो गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो गेलेनायखौ थुलुंगा होनो ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा खौसेयै लोब लोब ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। बे जोलुर बादायलायनायाव हरिसिंगा टाउन क्लाब आरो पानियागाव इयुथ क्लाबनि गेजेराव जोबथा बादायलायनाया जानानै थाङो आरो जोबनायाव टाइब्रेकारनि गेजेरजों पानियागाव इयुथ क्लाबा देरहासार चेम्पियनशिप ट्रफिखौ मोननो हायो। भकतपारा दुलाराय दखरा बर' फरायसा आफादनि जारिमिनारि मोनसे हाबाफारि गेलेनाय भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुथि बडलेण्ड बिर मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय 2025 बेनि जोबथा बादायलायनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिया थांनाय अक्ट'बर दाननि 25 खालारनिफ्राय भकतपारा बड स्पर्ट्स प्लेग्राउन्डआव सोलिबाय थादों। दिनै जोबथा सान हिसाबै जोबथा बादायलायनाय हिसाबै जोंहा गोख्रों मोननै हानजाया बाहागो लादों। बिथांमोनानो जादों हरिसिंगा टाउन क्लाब आरो पुनिया इयुथ क्लाब। दा बिथांमोना गेलेगासिनो दङ। थांनाय जों 9 बोसोर बे हाबाफारिखौ जों सामलायबोबाय थादों आरो बेनि जि गाहाय जाहोन बेनि गिबि जाहोना जादों जोंहा बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जोंहा माखासे दङ। बिथांमोनखौ जोङो मान बावनायजों बिथांमोनखौ अनार होनायजों जों बिथांमोनखौ जों हालामाव जों अराय फोथांना लाखिबाय थानाय नोजोरजों बे हाबाफारिखौ जों खुंबोबाय थादों आरो दिनै गुथि हिसाबै जों रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर होनांगोन। भकतपारा हालामनि मेलेमजिबि गासै समाजनि गासै थाखोनि सुबुंखौ जोङो साबायखर बावनांगोन। दिनै गुथि खेब खुंनो हानायनि जि जाहोन बै रायजो राजा बा मेलेमजिबि बिथांमोनानो जोंखौ हेफाजाब आरो अनसुंथाइ होनानै दिनैनि बे थासारिसिम जोंखौ लाबोदों। ओंखायनो स्पेसियेलि जों दखरा एबसुनिफ्राय जों बिथांमोन रायजो राजाखौ जों साबायखर बावो। दिनैनि दिनाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि राजखान्थि नोजोरजों माखासे नायनो नागिरदों आरो बिसायख'थिया बावैसो सानसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि अनसायनाया बे बाराव माबायदि? रायजो राजानि अनसायनाया थांनाय बोसोरफोराव जिबायदि देग्लायबो बेबायदियानो दङ। रायजो राजाफोरनिफ्राय जों बे गेलेनाय बिथिङाव बे हाबाफारिनि बिथिङाव जों जेबो असुबिदा मोनाखै। बिथांमोना जों जि नोजोर आरो थांखि लानानै बे हाबाफारिखौ खुंदों बिथांमोना जोंजों अराय हेफाजाब दङ आरो जायनि थाखाय दिनै जोङो गासै 9 हानजाखौ जोङो हांख्रायना लाबोनानै दिनै फाइनेल पर्यायसिम लाबोनानै खमसे खम 10,000सो जोंहा दिनै अडियेन्स थुबुर जादों। बेफोर अडियेन्स बिथांमोना बे हाबाफारिखौ अरायबो सापर्ट होबोदों। दा बिथांमोननि फारसेनिफ्राय बे इलेक्सननि बेलायाव बाहागो लायि बेखौ लानानै बे थासारिखौ लानानै बे गेलेनाय हाबाफारियाव बा जोंखौ सापर्ट होनायनि बेलायाव जेबो असुबिदा आरो गोनो गोथो जों मोनाखै। खारन जों एबसु हिसाबै जों अरायबो हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो भकतपारा एबसु हिसाबै अरायबो जोंनि रायजो राजानि दुखु खस्थ'आव जों हेफाजाब होदों आरो रायजो राजायाबो जोंखौ सहाय खालामबोदों आरो बे लेखायैनो जोंनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां गोदोनिफ्रायबो सोलिदों दिनैबो सोलिगासिनो दङ। जुदियाव राजखान्थियाव आलादा आलादाब्लाबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय रायजो राजाफोरा खौसे जानानै
बेनो जोंहा गेलेमु बिथिङाव भगतपुरा हालामाव गोबां जोंहा स्टेट लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोंहा गेलेमु बा गेलेगिरि बिथांमोन दङ आरो थांनाय समफोराव नोंथांमोना नुबोदों मिथिबोदों जोंनि हालामनिफ्राय स्टेट लेभेलाव बा इन्टारनेशनेल लेभेलाव बाहागो लानानै जोंनि हालामनि मुं खालामनायजों लोगोसे हादोर आरो रायजोनि मुं खालामबोदों थ' जोंहा गेलेनायनि बिथिङाव माबा मोनसे मोजां जोंहा परिबेस जोंनि हालामाव दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजा बिथांमोना मोनसे फोथायनायजों बेफोरबायदि हिउज बाजेटनि माने हाबाफारिफोराव जोंखौ माने जेबो गोनो गोथो सानालासिनो जोंखौ हेफाजाब होबोदों आरो होदों चेम्पियननि थाखाय जोंहा 20,000 प्राइज मानि हिसाबै लोगोसे जोंहा मोनसे ट्रफि थागोन आरो रानार्स आपनि थाखाय 15,000 प्राइज मानि हिसाबै आरो ट्रफि थागोन बेजों लोगोसे जोंहा हाई स्करार थाबाय बेस्ट प्लेयार थाबाय आरो बेस्ट गलकिपार थाबाय बिथांमोननि माने ट्रफि लोगोसे आरो बिथांमोननो एसे माने रांनिबो बान्था बिथांमोननो गथायनाय जागोन देग्लाय जितु गुथि जाबाय आरो इयुनावबो जाबावनायनि लामा जोंहा बे हाबाफारिया अरायबो सोलिबाय थागोन आरो रायजो राजानि हेफाजाब बिथांमोननि बोसोनजोंनो बे हाबाफारिया बे बादायलायनाय जि इभेन्ट बियो अरायबो जेब्लासिम बे हालामाव जोंनि बर' हारिया बा जोंनि हालामनि मानसिया थांनानै थागोन बै समसिम माने बे हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो बेनि थाखायनो जोङो रायजो राजाखौ नैबे समाव जोङो माने खावलायगोन नोंथांमोना जाबायदि दिनैनि थासारियाव जोंखौ हेफाजाब होदों इयुनावबो बेबायदि हेफाजाब होबाय थागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ आरो रायजो राजाफोरनि फारसे जोंहा खावलायनाय थाखाबाय सरकारनिसिमथ' जोंहा खावलायनाया गोबां दङ दा नाय दिनै बेयाव खमसे खम 10,000सो सुबुङा अडियेन्स हिसाबै बेयाव बाहागो लानानै जोंनि जि हाबाफारि बादायलायनाय बेखौ नायफैदों दा बिथांमोननि जिरायनायनि थाखाय जोंहा बेबस्था गैया खारन इनफ्रास्ट्राक्चार बेयाव गैया आरो जों बैफोर इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जों गोदोनि समाव गोबां राजखान्थि हान्जाखौ जोङो माने मा बुङो जोंहा खावलायबोदों नाथाय दिनैसिम बेयाव जेबो इनफ्रास्ट्राक्चार जायाखै खिन्थु जों नुबोदों गुबुन गुबुन हालामाव बिटिसिनि गुबुन गुबुन हालामाव जाय माने हालामाव बेफोरबायदि जोलुर बादायलायनाया जायो खिन्थु बैफोराव नांगौ बायदि अडियेन्सखौ जों नुनो मोना बैफोरबायदियाव जोंनि EM MCLA माने हाजासे माने रांनि माने हेफाजाब होयो होननानै जों मिथियो खिन्थु भगतपुरा बायदि हालामाव जोङो जाबायदि थासारियाव बेयाव हाबाफारिफोरा सोलियो जिबायदि रायजो राजानि सापर्ट जि बाहागो लानाय बेफोरबायदि जायगायावसो माने बिथांमोना जेबो हेफाजाब बा अनसुंथाइ होनो नागिरा आरो जोंनि बर्डारिं एरिया बे हिसाबै जोंनि फारसे बिथांमोना जेबो इन्टारेस्ट माने दिन्थिया बेखौ जों नुबोदों ओंखायनो जोङो पलिटिक्सनि बेलायाव जों सोब माने मालाबा जोंहा बिराद दुखु गोनां मोनसे माने थासारि जायो जों ना BPF होन UPPL होन BJP होन कंग्रेस होन रावबो पलिटिकेल हान्जाया नांगौ बायदि जोंनि हालामखौ नाया आरो बेयो बर्डारिं एलेका बिथांमोना बे एरियाखौ लानानै इन्टारेस्टिं मोनो ना मोना बेखौ जों मिथिया खिन्थु बिथांमोना जोंनो नांगौ बायदि हेफाजाब होबोआखै गोदान सरकारा जोंखौ पलिटिकेल नोजोरजों नायालासेनो एज ए होल जोंनि हालामनि बा जोंनि गेलेमु बिथिंनि बा जोंनि मा बुङो बेखौ फिल्डनि इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव पलिटिकेल लेभेलाव जेबो सानालासिनो बिथांमोना डेभेलपमेन्टनि खोथाखौ सानोबा जोंहा मोनसे गोजोननाय जोंहा थागोन बेखौनो जों बिथांखौ खावलायो नोंथांमोना पलिटिकेल एंगेलनि दैदेनगिरि बिथांमोना भगतपुरा हालामनि डेभेलपमेन्टनि सार्थआव खामानि मावनांगौ इन्टारेस्ट होनांगौ आरो बिसेसभाबै स्पेसियेलि दिनै नैबे जायगानिफ्राय आं भगतपुरा दखरा यासनपुरि बेखौनो खावलायगोन जे भगतपुरा बड' स्पर्ट्स प्लेग्राउन्डखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि बेलायाव BPF-आनो जा BJP-आनो जा जि हान्जायानो जाथों मानो बिथांमोना बेनि सायाव माने खामानि मावनांगौ आरो हेफाजाब खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चारखौ माने खालामनांगौ होननानै जों खावलायो आरो बर्तमान जिहेतु जोंहा BTC-आव BPF हान्जाया सरकार दाबाय बिथांमोनाबो जेबो गोनो गोथो सानालासिनो बे भगतपुरा हालामाव बे गेलेग्रा फोथारा जि जौगानांगौ बेनि थाखाय खामानि मावनांगौ बा बिथांमोना गोसो होनांगौ बेखौ जों दखरा आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय